Hello guys, welcome to my YouTube channel. YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांमोनखौ फिन आरोबाव गोदान भिडिअ फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानो थांबनेल बा टाइटेल नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाव स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोरा आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बे भिडिअ जाहैबाय लोगोफोर मा खनजिता आरो थग्रननि आरोना ओमफ्राय बे भिडिअखौ होयैनि सिगां आं नोंथांमोननिसिम मोनसे गुरै खावलायनानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ आंनि भिडिअखौ नायोल' चेनेलखौ साबस्क्राइब खालामा बेनि थाखायनो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम ओमफ्राय भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम आरोना दामानि भिउसानो खम फैदों ओमफ्राय मैया मोनसे ब्लग भिडिअ होदोंमोन नोंथांमोना बै ब्लग भिडिअखौ नुवाखैबा थांना नायनो हागोन आरोना बे बहुत मोजां भिडिअ आरोना नोंथांमोना थांना नाय आंखौ खिथाला ओमफ्राय थग्रनजों खनजिताजों मानि भिडिअ होनना बुङोब्ला थग्रना मोनसे भिडिअ खालामना होदो आरोना गावनि चेनेलाव ओमफ्राय आं बेखौ लाखिदो आरोना नोंथांमोना नुवाखैब्ला थग्रननि नैबे भिडिअखौ नुवाखैब्ला नोंथांमोना नायना लानो हागोन आरोना थग्रना मा बुंदों बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना बे थग्रननि भिडिअखौ नायब्लानो अलरेडि बुजिनो मोनगोन नोंथांमोना बिदिब्ला नैबे भिडिअखौ नायनो लागोन खुलुमहरनाय थाबाय बयबो आंनि फेसबुक पेज नायगिरि बिथांमोन आरो रायजो राजा नोंथांमोननि सिगाङाव आङो दिनै फंसेल' बाथ्रा बुंहरनो नागिरदों बे बाथ्रायानो जाहैबाय खुलुमहरनाय थाबाय बयबो आंनि फेसबुक पेज नायगिरि बिथांमोन आरो रायजो राजा नोंथांमोननि सिगाङाव आङो दिनै फंसेल' बाथ्रा बुंहरनो नागिरदों बे बाथ्रायानो जाहैबाय थारैनो आङो खनजिताखौहाय फाथैलाय बिसि मारसिगोन आरोखि आंनि खुगानिफ्राय दिनै दासिम रावबो खोनाफेराखैमोन खनजिताखौ फाथैलाय बिसिगोन होननानै नाथाय आङो दिनै बिसिगोन होननानै बयनिबो सिगाङाव आंनि फेसबुक पेजनि गेजेरावहायनो होननानै बुंखाबाय आं बेखौ होसिगोन गाबोन नङाबा समफोरहाय आङो बिसिनि गामियाव बिसिनि सरकारि गावबुरा ना गावबुरा जिखुनु जाया बिसिनियावहाय लेखा मोनसे हैनोसै ओमफ्राय टाइम डेट फिक्स खालामसै ओमफ्राय फाथैलाय बिसिनायखौ गावसोर खय थारिखआव लाय लाथोंसै ओमफ्राय जोङो खामानिखौ मावनोसै आरोखि मानो होननानै बुङोबा आंनो जिन्दिगिबो बे हिन्जावखौ नांला बे हिन्जावा अनेक हौवाजोंहाय अनेक माबा जाबाय बेखौ आं क्लियार मोनथिबाय गासिबो आरो बिनि फारसे आं कयेकथा खनजिताखौ बुंहरखादों खनजिता नोंहाथ' एनआरसि गैया एनआरसि गैयि मानसियानो डकुमेन्टआ जाया आङो एनआरसि अफिसाव थांदोंबो बुंदों दा खनजितानि टटेलि डकुमेन्टआ डेट जासिगोन ओंखायनो बुंदों बेखौ अननानै नोंनाव जुदि एकाउन्टआव बेसेबांबा फैसा दंबा नों बेखौ बख'नानै आखायाव लाखादो सोलिनो थाखाय बेनोसै आरोखि दा आंनि मेन खोथाया गोजोन्थों बाय नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबाय बे भिडिअखौ नुनानै बुजिनो मोनखाबाय थग्रना मा भिडिअ बानायदों मानि थाखाय भिडिअ बानायदों ओमफ्राय नायनोसै बिथांमोना गारलाय मारा ना बेफोरबायदि ससियेल मिडियाआवल' बेफोरबायदि मा होनो बेफोरबायदि भिडिअ बानाय होलायबाय थायो बेखौ समाजसो फोरमायसिगोन आरोना बिथांमोना गारलाय मारा आंनि साइडनिबाथ' गारलायैनो मोजां मानो होनना बुङोब्ला आंनि साननायाव आरोना एसे सानदों मा होनो गारलायथारनांगौबो होना आं मिलायथारनांगौबो होना आरो ना खिन्थु आंनि साइडनिफ्रायबा बिथांमोना मा होनो गथ' सानै दंखायो हिसाबै बिथांमोनाहाय सानैजोंनो जयैनो मा होनो सिगां जे जाबाय दायो जयैनो मिलायफिनलायनानै आरामनो मानो सुखु गोजोनै संसार जालाङोबा मोजां जागोन होननानै आं सानो आरोना मानो होनना बुङोब्ला बिथांमोनहा फिसा सानै दं बिथांमोना गावसिनि फिउचारखौ सानालासिनो फिसाफोरनि फिउचारखौसो साननांसिगौ आरोना बिथांमोना दा फरायबाय मा होनो बेखौ फरायफुबाय थानाय समाव बेफोरबायदि बिमा बिफानि ससियेल मिडियायाव दावराव दावसिखौ नुनानै मा होनो बिथांमोना मा सोलोंगोन मा फरायगोन आरोना बिथांमोना बेनि थाखायनो मा होनो उन्दैफोरनि इयुनखौ नायनानै बिथांमोना गारलायालासिनो मिलायनानै जयैनो गंसे न'खराव थानानै बिथांमोना रुजु रुमु रायजो जायोबा साबसिन जागोन होननानै आं सानो आरोना गथ'फ्रा संसार दं इयुन दं बिथांमोना उनावहाय देरनानै साख्रि बाख्रि लायाबाबो समाजनि मोजां खामानि हाबा मावनांगौनि दायथ' दं उन्दै नैबे बिथांनि फिसाला सानैहाय बेफोरबायदिखौ साननानै बिथांमोना सानैजों मिलायफिनोब्ला मोजां जागौमोन आं बेखौ सानहरो आरोना ओमफ्राय नोंथांमोना मा सानो कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव बानायला भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै नेक्स्ट भिडिअआव बाय